नायथ'लाय माला ओमफ्राय आथिङा दिनै माबानो हागोनसो आथिङा दिनै राखांगोन खोमा बाजार बानायल'सो आथिं रायलायनोल'सो नोङो आथिं रायलायनोल'सो दिनै मा खालामनो गैया हायथुल' जाना दं हायथुल' जाबाय दं खमाय साननैसो दिनै खालि हामजोबबाय खोमा मानसिबो खम दिनै आं आरो हारसिं नेगासिनो माबा हारसिं थानो गिलायो Ini dengan tanda besar lena.